गिबि गिबियाव मिडिया नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे जोंनि बिटिसि बासि आरो आसाम बासि बा भारतबर्षनि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जानुवारि दाननि 27 2020 जे बिटिआर एकर्ड जे भारत सरकारजों एग्रिमेन्ट जादोंमोन, दा बे एग्रिमेन्टआव दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बावहरग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे एकर्डआव जोङो गाजा गोमजायै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ ज'यै बिटिआर एकर्ड डे हिसाबै फालिनायखौ जों नुनो मोनदों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे बिटिआर दिनै गोथार मोनसे पिस बे एकर्ड जादों। बेखायनो बे एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिआर बासि साफ्रोमबो जाथि गुस्थिफोरखौ लाफानानै जों दैदेननायनि खामानि मावलांनांगौ आरो डेभेलपनि खामानि मावलांनांगौ। बिनि थाखायनो जेन मोजाङै मोजां डेभेलप जालाङो आरो फिउचारनि जेनेरेसननि थाखाय जों मोजां खामानि मावलांनो हायो। दा बेनिखायनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय जाबाय। मानो होनबा जोंहा बेहाय गोबांथार डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ दं। जाथिनि साफ्रोमबो जाथिनि कास्ट कमिउनिटिनि आरो जोंनि गथ' गथाय फिउचारनि सेंग्रा सिख्लानि जों डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानि मावलांनांगौ दङ। दा बेखायनो जों साफ्रोमबो जयै गोजोनै सान्थि परिबेश प्रसपेरिटिखौ लानानै जों आवगायलांनांगौ आरो मावलांनांगौ, बेखौनो आङो साफ्रोमनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। दा बे एग्रिमेन्टआव मानगोनां जोंहा एनडिएफबि बिथांमोननि नाजानाय आरो खस्थ' मोननाय आरो बिथांमोनखौ लानानैनो दिनै मोनथाम फ्रेक्सनजों बा मोनथाम ग्रुपजों एग्रिमेन्ट जादोंमोन। दिनै एबसु बा एनडिएफबिफोर आरो भारत सरकार आसाम सरकारखौ लाफानानै जे एग्रिमेन्ट जादोंमोन, बे एग्रिमेन्टनि दफाफोर बायदियै दा जोङो मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंजोबनाय बायदि जों नुनो मोनाखै। मानो होननानै बुङोबा बेहाय सुक्तियाव दङमोन जे माने साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा जेलाव थानायफोरखौ जेलनिफ्राय माने बख'नांगौमोन बा गनांगौमोन। बे दफाफ्रा दासिमबो मावनाय जायाखै बा मावनायखौ जों नुनो मोनाखै। आरो एनडिएफबिफोरनि जेनाखि रिहेबिलिटेसन जोंनि ग्रेन्ट, बेखौबो जोङो साफ्रोमखौबो मोननायखौ नुवाखै आरो डेभेलपमेन्टखौबो दासिमबो मावजोबनो हायाखै बायदि जों नुदों। मानो होनबा बे सिगनेटरिस माने सागानगिरि बिथांमोनासो मिथिसिगोन बा सरकार सालायनायफ्रासो मिथिसिगोन जे मावफुंजादोंना मावफुंजाजोबाखै। खिन्थु सरासनस्रायै जों जेनेरेलि बाहेरानिफ्राय जोङो नुनो मोनदों बा नुगासिनो दङ जे जोंनि साननाय बा आंनि साननायाव नुनो मोनदों जे बै दफाफ्रा दासिमबो मावजोबजायाखै बा मावजोबनो हायाखै। माखासे आद्रा खामानि दंबावो होननानै आं सानो। मानो होनबा बै आद्रा खामानिफोरखौबो जेन सरकारनि थोरफनिफ्राय बा सरकारनिसिम आं खावलायनाय थाबाय। मानो होनबा बै एग्रिमेन्टआव जे दफाफोर दङ बेखौ मोजाङै मोजां मावफुङो आरो जोंनि डेभेलपमेन्ट सान्थि परिस्थिति बा प्रसपेरिटि इउनिटि बेफोरो जेन आवगायलांनो हायो आरो जोङो बे दफाफोरनि सायावनो माखासे जोंहा आवगायलांनो हायो। बेखायनो आङो खावलायो जे बै मावजायै दफाफोरखौ जों थाबैनो मावफुङो, सरकाराव थानाय मानसिफ्रा बा जोंनि दैदेनगिरिफ्रा थाबैनो मावफुङो, बेखौ आं खावलायहरो। मानो होनबा मावफुंजायाबा माखासे आद्रा थायो। आद्रा थायोब्ला मा जायो जे मानसिफोरनाव सान्थि होननाय जे एग्रिमेन्ट बे मारै जागोन। दिनै बुंनो थाङोबा मानगोनां एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा दिनै जेलाव दङ। दिनै सागान होखांनायनि उनावबो माबोरै जेलाव थाखो? दा बेखौ साफ्रोमबो समाजनि मानसिफ्रा, साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा मोनसे सोमोनाङो। बिथाङाथ' गनांगौमोन। दिनै पिस एग्रिमेन्ट माने मा? बेयो मोनसे सान्थि माने सुक्ति। दा जेलाव थानायफोरखौबो बख'नांगौ होननानै बेहाय एग्रिमेन्टआव दंखायोमोन। दा मानो बिथाङा सागान होखांनायनि उनावबो मानो जेलाव थाखो? दा बेखौ मानसिफ्रा सोमोनाङो। बेखायनो आङो बेखौबो खावलायहरो जे मानगोनां जोंहा भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारनिसिम आरो अमित साहा सारनिसिम आरो भारतनि माने प्रेसिडेन्ट द्रौपदि मुर्मु मेदामसिम आरो जोंनिनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिसिम आरो हाग्रामा महिलारि सारनिसिम आङो बिथांखौ जेलनिफ्राय बख'नो थाखाय माब्रैबा
बबेबा आयेनजों बबेबा स्कपजों जों बिथांखौ बख'नानै माने उदां अख्राङाव समाजनि मोजां खामानि मावनो हानाय बा हायो बा मावनो थाखाय स्कप मोनो बेखौ बिथांमोना मदद होनानै सापर्ट होनानै बिथांनिसिम एसे सिन्था धारना खालामनानै जेलनिफ्राय बख'नानै जे समाजनि मोजां खामानि मावनो स्कप होयो बेखौनो आङो खावलायहरो बा रिकुवेस्ट खालामहरो।